Thanai chalchi bri shikang Tripura hasibo belai wati kotor wamabai gobang kok Triprasa nok nukhong tabuk tongna nok korei nokthai hukthai kemawi gobangma Triprasa ro relief camp tongui ma tongkhon aksaba jananjani no kipli thangbai kya phiaba gobang kokno nogo kipli maya khon watoi ran thanga phiaba bathangni nokthai hukthai kipli manbe khon masaya manangya ri chum korei tongna nok korei chasarara birmano klajak obahe birmano klajak Triprasa nok nukhne samo basaka TTIDC hapang Devipur parawo khungsuku nok nukho gardang Suni Tripura kamiwo khungdok nok nukhung dakmura kami kila amsayo khung noichi nok nukhung tabuk belekhino chasrara birmano klaja obharongni samo chamungtai ritei basakya em Robindra Debroma logi tongo MDC Kones Debroma tai TEF ni adongro Kulunde salam kulunde Nó lạc ra. Một người nó nó xí đây. Không nó bớt thôi. Aina hai tini Pangkorok media ni buskang mabasa pulka tini seng 6 tarik September 2024 tini phungni simi seng bisheskai South tai gumutio laithanai tui kotoro derao klaijak kebo nok nukun kumaka kebo bihi gusa kumaka kebo ba masa mana yang ngi tong maikha oma hai khanawino sung wilani simino sung chengkha বিশেষ kai chini khumulung amchaini chini jara सरकारनि सेबुक खायतंनाय रक chini डिसिनि स्पेशली टीएफ रक aboni lage lage ang tongo sakbai thang EM education chini MDC tongo Ganesh Babu chini ex EM tongo chini joton se senior ata sidi rupini oma eklai chini TF rok no tuyei boroni je contribution je chungo kisa misa je remind bai chung tini puilao nukhna Devipuro aro khorokam chini sakma sampradayni chini borok nukhung kaisa khorokam thui thanga borno thangai chung kisa misa yafarka mairu maikha yafarka aboni log loge agana gini ni nok baijak rok no bosum subaka aboni yagolo chung thangka yango gardango thangai nai lai thanao 22 tariko je sarwa kaklai je thuijangna rok no bongni simalango chung thangka bongni nok naikha aro bahino belai kheno wana masingsa chini borok aro bahino chung thangai nai প্রায় 19 পরিবার ন जों রাং পয়সা রিমায়া ফানাव माइरं माइखा मैखोथों ताई ओ थैजांनाय नु खुंनब जों जा माने जों खकजा खंनि जों जर माने आबो जों रिबि कापखा आबोनि परे जों थांखा यांगो सालथां मनव आरो बचिनि बर गोबां मा शरणार्थी तागो तंबायखो आरो थाङै जों माकेनो सुबाखा गे तिनि जों पाइथागो अमो दागमुरा वाइ मुरा बिसि मगा किल्ला ब्लक ओंखाय mo bagma bidan sabha kendra orobo haino जों खोनावै चिनि बरंगनां CM साहेब बाय आं मियानो जगाजग खायखा जों तो आइंगो थाङै दङ जोंनो किसा लोकेशन सारि गाबो लग लगना साका सामने परे आंखाय तिनि चिनि ताव जे जुनालि चेयारमैन जुति जमाते बाय जगाजग खायखा बो बोसा सरे मियानि थांगा चिनि ब्लक प्रेसिडेंट बरंगनां ताव कताल सुबुत कुमार जमातिया बाय ताय बिनि लगे संताय चिनि लिडार्स रक भाबिका गामा हायखायनो जों पाइथाखौ जों अर तिनि बरनो जा मानमानि 27 टा परिबार न किसा कानजांनाय बा चिनि चाजांनाय मानि रक जों किसा रिखा थिनांगबो जों अमा हायकेन रिनानि बागै जों सायथनाय बिसेसके चिनि खमुलंनि अमा कायसा यूनिटी हायिं तखा कायसा एसएसजी ग्रुप हायिं तखा आं तिनि नंनि बिसिंथि आं तिनि कयना मुसुङो खा गोनां माया गोनां गोबां चिनि बर रक दंगो साबाया नंबाया साबाया नंबाया केबो रां फैसाना थैमानि यागुला लगितलानि मानिया किन्तु जों तिनि जुदि किसा मिसा जुदि कमा हाकि याफार पाइखांखाय केबो नाहेबा भगवान ईश्वर सुनो अन्तत नाहारन आव
माइ खुइमा जरा किसाफाना माइ बुथिफा खानिमान फाइका बिनि बकाइसा बुमुंनाय गाबोन बाखाना जों तिनि नंनि मिडिया रं बिसिंति कयो फाइदि सुबा फाइदि फाइदि रि फाइदि रिनाय बरक बमान मांस दंगो जे बरक रिमाया तंगैनो रियागा ब तेबसि बस बिपदस खालायो गाबोन बाखाना आं कयनाय फाइदि खा कुवार खा गोथार एवं एकदम चिनिति प्रासा होनाय फाइदि बयनिबो साबाय बुसागा बुसक माया नांलाय तिनि तुइरि फाइदि इयाखा बय रि फाइदि इयाखा खाता रि फाइदि कलम रि फाइदि गोबां मानसिरा रंनि बय खाता कलम फरिखा गाबुति रंनो जों जेरै चुवा फाइदियांखाय जों चिनि बर रंनो बंनि थिनां रं काइसा कासाय माननाय जे लस जों गाबर तथाय किफिलिमैया हाइपाना जों जामान मानि जों किफिलाय चिनि बुबाग्रा साव नगता तंदि थांदि जत्तो जानजानि एलाकायाव थाङैनाय निनि एलाकानि फातारावबो नों मानखाखाय थांदि जोंनि जेहेतु वेस्ट आसि एफेक्टेड दिया यांगो बिसि एफेक्टेड नोंखा जार कारणे जों दुमुर तुमुर থেকে सुरुखाय जों मटामटी जे मानसा जों थिनांगौ बाथाय कयेकदिन बिसिङाव जों नामति रखा फाइनाल बागै जों साइथ लायनाय आं आसा खायो जों दा जारा तिनर फाइनाल बरनब जार याफानाय रनब अन्तत हामबाय मारगो तिनि माइ रुमनाय तिनि दाल रिनाय तिनि मसर रिनाय तिनि बेरमा रिनाय आक्रा रिनाय रि रिनाय बरनब हामबाय मारगो अब त साइसुं नि बायथ फानमैया पालंगाय साल साइसुं गाबा सोंमैया पालंगाय साल अब तिनो जों सोंनाव नाव जों चिनि थिनांनो चिनि टाउननि फाइनाय स्रायरनो जों म फोरोंख्लाययाखाय बाहायकि बर फोरोंनायबा बर ताव मिडियानि जुग ताव फोन एंड्रॉइड फोन तिले जंगमान खलखानाय साबताम खाय तामतां आवतिरो बुबाग्रा साव जे नक एकदम पूरा देमिसिं थागा बनो पूरा 3 रिजानाय राज्य सरकारनो बसाका राज्य सरकार 1,20,000 नाय যারা হাফ নায়াবো হিসাব ফেন রজাংনাই রাবার নষ্টংনাই রক খেতনি মাই নষ্টংনাই রক কেবনি তুমক তাহলে বন ক্ষয়ক্ষতিংখা আবার নব সরকার তাবো হিসাব হয়ে তঙ্গ প্রায় 15,000 কোটি ত্রিপুরাও দাসক মানে তিনি প্রায় 1983 সালনি সিমি 83 একবার কত রংখা আবন পরে বোধহয় 93 ওয়াইসাংখানা আবনি পরে অমখাই যত কত বনে ভাই যত বেশি ক্ষতিঙ্গা বুসক 15,000 কোটি रां खरस जोंखा अ रां जुरि मांखांखाय जों प्रत्येकति एलाकानि बान बायमानि लामा बायमानि ब्रिज बायमानि स्कुल बायमानि नक बायमानि जत्तो किछु जों खालायरि माने जों आसा खायो हामबाय तिनि जोंगर गारदां जे जायगा जोंगर सैमिक शान्ति बाजार आन्दार और ताबो बर शरणार्थी दं अ जायगा जों ताबो बुनर जे शरणार्थी थानाय टोटल 8 फेमिलि दं बरनो जों गामसा रिगुतो माइरं बेरमा मस थक सम अबायगे जों बरनो जों ताबो बालाय दं बनि बगाय चिनारा जों ईएम पे कर्मचारी जतन दं जतन मिल लाइन जों हेल्प खेलियो बनि बगाय जे तमने जों बरनो तो पुचक रि रिमायाना हेपना जे मान माने सिनि जे फारमनावनो बर खात होय यचा जाथों अबायगे सिनि बबाग्रा कुचबाय दं राजि सरो सो हेपना अबायगे सिनि जारा जों एदिसि हाबं तमरा बर जतन अबनो मानसा सुबाय अबन कारै ब थाय थां सुबायके जों अबनो कारै कायसा जों यां देवीपुरावबो थांफैखाया आरो थाङोबो जों आरो जारा जे अमाके शरणार्थी थांनाय बनाव चमनाय उन परे जों दावता केसे जागा थानाय जों जत जागा साइनि आरो जों चिनि गाइडमेन एबा लोकालनि लिडारबो जों अबगा कि सरकार हाते सुबा जा माया कुन सरकारनि अब पार्टी हाते जों किसिमिसा सुबा लायो अब हाते नों बुझो कुन गभर्नमेन्ट बे एदिसे हापां अलरेडी महरा साइ जे सुगारनो बनो जों दा खाय फिन देनाय अब त एक्स्ट्रा न एदिसे आलादा नायने राज्य सरकार त नायने त न जों पार्सनल चिनि होय जे मानसा जों सुबा लायो